Hello, guys, man. Zumra jansu neng ang kipin cai. Ready, pura. दै लाबोबाय, green chili लाबोबाय, संख्रि लाबोबाय, ओमफ्राय मा मोनयो? सामब्राम गुफुरबो लालायो नो। अ नों खनसे थागोन ना? ने। Hello everyone. थानोमोन। To my YouTube channel. सिख्ला सासे, सानै, गथ' सासे, बिमा सासे, Jibe sabse. ओमफ्राय बे सासे मुला, बालन्दा। मा होनदों? थ' गासिबो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना जोंनि जारों जुब्रा जानायखौ। थाङाखैनो। नै खाथियाव जोंहा बोरमा दं, सैमा दं, ओमफ्राय नै अबे जायगायाव जादों नोंथांमोना नायदो नै। नै फाग्लिया नायगासिनो हनै। है, जानो लुगैदों खोमालै, मोनसे गारना हरलाय। नै जामारबाय माथो। नारें जुमब्रा जायो, गारना हर। हौवाजों फन रायलायदों नामा बेहा? अ नै कलेजाव थांनाय सिख्लाफोरबो फैगासिनो दं। रायबाय फैदो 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 होखांबायबा फैदो होखांबायबा फैदो बोरमाया जाबाय ने नांबावगौमोन होन थाइथामल' चेनेला मा नाम मोनदों खोन्थाहर नोंनिया थ' गासमिनानि भिडिअ नायग्रा नोंथांमोन नै बे सिख्ला साफाथार आरो ना ओमफ्राय बयबो सापर्ट खालामना मा नाममोन खोन्थाबाबो जाबायमोनलाय दा ओइ जेखौ प्रिया बसुमतारी नो गासमिन सोरबा सोरबा फ्रेन्ड दंखायो आरो ना ओमफ्राय मबाइल गोदान ओमफ्राय दा सर्ट नागारो आरो बे सम सम एसे लाजि गुसु मानसिया मोदोमलायबाय मोदोमलायबाय हालुखौ नुवासै आंहा बेयाव जागोन माथो जाखो दे रानदो ओमफ्राय बेखौ मानो दोनखो ना मोसौ सालाय जानो मानो लस खालामखो ओमफ्राय थानि टेनसन मलाई थानि ओइ दे आसाव रानदो रानदो नै आंना गासिमोन नै गामलायावसो जायो आं गामलायाव रोसियानो गैया माथो कालार गैयि साइज जाखानाय जाखानाय दैबो गैला Ada mari Wisnu film boy. Punya macam apa? Naya cukup filai di lap sampai. Kau kaman dah. Cukup. Kau kaman dah filai. Isi kau. Alu bayi se. Tampur bayi se bang. Isi kado hang mendeng. Tampur bayi dong. Tendeli. Mana yang kuda lu guys.